आरो दाखालैबो जाबाय सनिया कुइनखौ, बेहाबा मानि थाखाय आर'नाइ मोनगानखो आरो मानो लेंहर जाखो? ना मोसानो रोंगौ, खिथुल'सो सोमावनो रोंगौ बियो। भुमिका मोनहाबो बेसेबांबा भाइराल जाबाय, बिसोरबो मालाय आर'नाइ मोनगासिनो दङ, स्टेज प्रग्रामफ्राव लेंहर जागासिनो दङ। आरो सोरबा सोरबा आं नामसो लाला। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दा नोंथांमोना टाइटेल थामनेलाव नुना एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि आपडेटआ मा जागोन। नंगौ, फेसबुकआव गोबां भाइराल जागासिनो सासे सिस्टारनि शेयार खालामना होदों आरोना। माने आङो भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना नायलांबाय था, भिडिअखौ होलांगासिनो फारि फारि। बेनिफ्राय लोगोफोर, बे भिडिअआनो जाहैबाय सिस्टार सनिया कुइन बेनिफ्राय सिस्टार भुमिका मुसाहारिनि आरोना। दा गोबां रिल्स बानायोमोन सनिया कुइन सिस्टारा, दा गोबां रिल्स बानायोमोन सनिया कुइन सिस्टारा, ओमफ्राय भुमिका सिस्टाराबो बानायोमोन। दा सनिया कुइन सिस्टारा बिनि रिल्सखौ लानानै गोबां मानसिया बेखौ मिम्स बानायोमोन, फानि फानि भिडिअ कमेडि बानायोमोन। दा एसे खम जाबाय, मानो होनबा बिथाङाबो बर'जोंनो जुलि जाबाय। मानो होनबा सिगाङो आं बेखौ बुंलायलायला, गाज्रि मोननो हागौ। बिथांनि गाज्रि गाज्रि बेफोरबायदि रिल्सखौ नुनानै गोबाङा बेखौ कमेडि बानायोमोन आरोना। दा फिन खेब जोङो खोनानो मोन्दों, नुनो मोन्दों फेसबुकआव मोनसे भाइराल। बे भाइरालानो जाहैबाय बिथांखौ माने बेफोरबायदिनो फांसनाव बबेबा मिटिंफोराव बबेबा फांसनफोराव बेखौ लिंनानै माने आर'नाइजों बरायनाय आरोना। माने आं बुंनो थांला, सासे सिस्टारानो बुंखागोन। जोङो नायग्रोना लानोसै सिस्टारा मा बाथ्रा बुंखो। आं सिस्टारनि बाथ्राखौबो राइट मोन्दों, मानो होनबा सोरबा सिख्लाया आजिखालिनि जुगाव भाइराल जायोबा बिसोर मान सनमान मोनो। थिग बेबायदिनो जोंहा उन्दै उन्दै लाइमोनफोराबो बिसोरखौ मान बावनाय नुनानै भाइराल जाबोनो हमदों जानांगौ। माने मा बुंबावगोन आरोना, सोरबा सासेया मोजां लामाथि साक्सेस लामाथि थांनायफोरखौ आजिखालि मान बावा, बैफोरबायदि खामानियाव भाइराल जानायखौसो मानसिफोरा माने माबायदि मान सनमान बावो बेखौ आङो दिनैसिम बुजिना मोनला आरोना। नायग्रोनोसै जों सिस्टारा मा बुंदो। अब्ला नैबे सिस्टारनि भिडिअखौ नायग्रोना ला, आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव बेनिनो बागै जे राइट बुंदों ना रं बुंदों। फैदो नायग्रोनोसै। आरो दाखालैबो जाबाय सनिया कुइनखौ, बेहाबा मानि थाखाय आर'नाइ मोनगानखो आरो मानो लेंहर जाखो? ना मोसानो रोंगौ, खिथुल'सो सोमावनो रोंगौ बियो, जेबो रोङा बिनिफ्राय। ना मेथाइ खननो रोंगौ, ना खन्थाइ आवरायनो रोंगौ, ना पाब्लिकफोरनो मोजां बोसोन होनो रोंगौ, जेबो गैया। स्टेजाव गाखोबाय, आं फैनायखौ मोजां मोनदोंना मोनाखै नोंथांमोनहा होनबाय, एकदम जौवाफेनाय, गसंथेरनोनो हाया। जों नायग्राफ्रा ओरैबायदि लाजिदों, ओरैबायदि लाजिदों, आंथ' दङबा स्टेजनिफ्राय बोख्लायहैगौमोन खोमा, ओरैबायदि लाजिदों। माने बर' समाजाव मोजां मानसिखौ रावबो अनसाया। जाय मानसिया गाज्रि जायो बै मानसिखौसो बांसिन अनसायो। जोंनि माखासे बर' सुबुंफोरानो आदायानो बेबायदि जाबाय गाज्रि। दाथ' सोरबाया 10K viral जायोबा बे भाइराल जानायखौ बैफोरबायदि स्टेज प्रग्रामफ्राव जायगा जायगा मा ओमफ्राय जायगा जायगा स्टेज प्रग्रामफ्राव बहाबा माबा बल फिल्डफ्राव बहाबा आरो पिकनिक अपेनिंफ्राव लेंहरनायखौ जों नुनो मोनो। ओरैबायदि मोजां आर'नाइ गानहोलायो। जाय मानसिया भाइराल जायो बेनो लेंहर जायो, जाय मानसिया भाइराल जायो बेनो बराय जायो, आर'नाइ मोनगानो, आर'नाइनि माला मोनगानो। अबोला जोंनि इयुन जोलैफ्रा दिनैबो भाइराल जासिगोन, गाबोनबो बिदिनो गाज्रि लामायाव थांसिगोन, समनैहाबो बिदिनो गाज्रि लामायाव थांसिगोन। अब्ला जोंनि बे बर' समाजाव बर' रायजोआव गाज्रि खामानिखौल' मावनो आखायाव लासिगोन। बेखायनो आं नोंथां जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ बुंनो सानो, ओरैबायदि बे लेंहरग्राफ्रा ओरैबायदि जाम्बा, ओरैबायदि जाम्बि, माने मुरख' गोजा। मुरख' मानसिफ्रासो बेफोरबायदि भाइराल जानाय मानसिफोरखौ अपेनिंआव लेंहरो, बबेबा प्रग्रामाव लेंहरो, आर'नाइनि माला गानहोयो। भुमिका मोनहाबो बेसेबांबा भाइराल जाबाय, बिसोरबो मालाय आर'नाइ मोनगासिनो दङ, स्टेज प्रग्रामफ्राव लेंहर जागासिनो दङ। आरो सोरबा सोरबा आं नामसो लाला। आरो दा सासे 20K नि भाइराल जादों, बे 20K आबो पिकनिक अपेनिंआव लेंहर जाखानानै दं मालाय, गावनि चेनेलाव बुंनानै लाखाबाय। दा जों पाब्लिकआ गल'ल' नायनांगौ आरोना बिसोरखौ। जोंसो लाजिनो ओंखारो बिरादनो, जों नायग्राफ्रा बिराद लाजिनो ओंखारो। दाखौसो मोजां मोनग्रा आदाया मोजां दङ, खिन्थु गाज्रिखौसो बांसिन मोजां मोनग्रा सापर्ट होग्रा जाबाय। बेखायनो जोंनि इयुन जोलैफ्राबो गाज्रि लामाजों खारलांनो हमगासिनो आरो। बे मा जोंनि बे गाज्रि गुबुंग्लेखौ सनमान होनायनि थाखायनो, गाज्रि गाज्रि मानसिखौ सनमान होनायनि थाखायनो। आरो गोरोन्थिया मावो निमाहा होलायनांगौ, बे नंगौ। थेवबो आं लाजिनो ओंखारो बिदि मोनसे प्रग्रामफ्राव, बिदि माबा मोनसे मेलफ्राव, बिदि स्टेज प्रग्राम आरो बेफोरबायदि गिदिर गिदिर बल फिल्डफ्राव आरो पिकनिक अपेनिंफ्राव आं बेफोरबायदि भाइरेल जानाय मानसिखौ लेंहराबा हामजागौ आरो। आरो बेफोरबायदि लेंहरग्रा रायजो राजाफ्रा माबायदि सावरायनानै लेंहरो, माबायदि सावरायनानै लेंहरो? जोंनिथिंथ' बिदिखौ लेंहरा, बिदिखौ लेंहरा, जोंनिथिं बिदिखौ लेंहरा, मोजां मोजां मानसिखौसो लेंहरो, बिदि भाइरेल जानायफोरखौ लेंहरा जोंनिथिं। आरो दाब दाब जायगायाव नुयो, मानो बेबायदि भाइरेल जानायखौल' लेंहरो? आरो गेदेर गोलाव गैया नामा नोंसिनि साइडथिं बिदि लेंहरग्रा जायगायाव? जेबो साननो हानाय, साननो गोरों मानसिफोर गैया नामा बेबायदि खालामनो? ओरैबायदि लासिं सिं लासिं सिं बेबायदि जानाथ' जोंनि माखासे बर' सुबुंफोरा जाय भाइरेल जायो बेखौसो सनमान होयो। भाइरेल जायि मानसिफोर दङ ओरैबायदि मोजां मोजां, बा फिल्माव ओंखारग्रा, बा मेथाइ खनग्रा, बा शर्ट मुभिफ्राव ओंखारग्रा, आरो गेदेर गेदेर इउटुबारफोर जायफोर नाखि मोजां आखल आखुनि आरो मोजां मोजां कन्टेन्टजों भिडिअ लाबोग्राफोर। आरो अब्ला बेखिनिनोसै, नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय, जोबजासिम नायदोंबासो बुजि मोनदों। आरो सिस्टार सनिया कुइन आरो भुमिका बिथांमोननिसिम आङो माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा खालामना होबानो जाबाय। जे आं आपडेटसो लाना फैदों नैबे भिडिअखौ, जे बुंथाराखै आं नोंसोरखौ मान बावनायनि माबानायनि गाज्रि मोनदों ना बिदि साननो नाङा। आङो गोबां मानसिनि लानासो बुंदों आरोना, नोंसोरखौल' बेफोरबायदियाव माबानाय जाया, गोबां मानसिखौ जों नुनो मोनदों आरोना। दा मेगन सानानै बेफोरखौ बुंदों साननो नाङा सिस्टारमोन। बेनिफ्राय नैबे सिस्टारनिखौ आङो राइट मोनदों बुंनायखौ, जे बेफोरबायदि गाज्रि गाज्रि भाइरेल जानायफोरखौ मान बावो होननाया बेयो नंगौ, जोंबो नुनो मोनदों। सोरबा सासेया सेलिब्रिटिस नङा, सोरबा एक्टर एक्ट्रिस नङा, बेखौसो माने आजिखालिनि जुगाव बेफोरबायदि खालामगासिनो दङ आरोना। सोरनिबा लाइफआव जे सोरबा मोजां साक्सेस जानानै, सोरबा गोरिबा लिरना फरायनानै उन्दैनिफ्रायनो साक्सेस जानो हादों, बेफोरखौ जों मान बावनाय नुवाखै। मानो होनबा सासे सोरबा सिख्लाया भाइरेल जायोबा बेखौसो मान बावनाय नुबोगासिनो आरोना। दा बेखिनिनोसै, आङो बुंनांगौ जेबो खोथा गैया। दा नोंथांमोना गासैबो सिनायखायो जानांगौ बायदेव सनिया कुइनमोनखौ, बेनिफ्राय भुमिका सिस्टारमोनखौ गासैबो सिनायखायो जानांगौ। बिथांखौबो बिथांमोननि रिल्सखौबो गोबाङानो नायोमोन, नायनानै बेफोरनो गाज्रि कमेन्ट मोजां कमेन्टनि लोगोआव बाथ्रा गैया, गोबां फैखायो बिदि मोजां गाज्रि कमेन्टखौ नायनानै लाब गैया। गासिबो मोजां खम रिल्स बानायबाबो गाज्रि कमेन्ट फैयो मालाबा समाव, सोरबा मेगन गोसानि समाव, बेफोरनो आरोना। दा बेफोरखौ लानानैनो गोबाङा आं फेसबुकआव नुबोगासिनो दोङो, सासे सिस्टाराथ' अलरेडि भिडिअखौ बानायखाबाय, बेनिफ्राय गोबाङा शेयार खालामदों आरोना। बेनिनो बागै नुदोंमोन आङो, माने सनिया कुइन सिस्टारनिखौ माने फांसनाव डेन्स खालामनाय मोसानाय, दा बेयाव गोबां मानसियाबो गाज्रि हरदों आरोना कमेन्टखौ, माने बेफोरखौलाय मानो लिंनांगौनो, माने बिदि बुंबाबो जाया आरोना, गाज्रि मोननाय जागोन, आं बुंलायलायला आरोना। बेखिनिनोसै अब्ला दिनैनि भिडिअआ, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, बाय बाय।